खुलुमबाय लोगोफोर। गिबि गिबियावनो दावगा हारिमुखौ मोजां मोनग्रा साबस्क्राइबारफोरनिसिम नैबे समाव मोनाबिलि समाव अखा हानाय बोथोराव फंनैसो खोथा एबा बाथ्रा सेयार खालामनो सानदों। बेनो जाहैबाय आंनिनो सुजुनाय दोंसे, गोबावसै सुजुनाया, नाथाय बेखौ आं पाब्लिसिटि खालामनो हायाखै दासिमबो माखासे रांनि आंखालाव। थ' सोरबाफोर बे गानखौ जुदि मोजां मोननानै जुदि गानखौ एलबाम दिहुननो सानदोंब्ला आंनिफ्राय लानो हागोन बा आं डनेट हरनो हागोन आरोखि। आंनिनो सुजुनाय, आं रोजाबनोसै आरो भिडिअखौ बारा गोबाव खालामला। आंथ' मिथिला, आंथ' बुजिला, आंथ' मिथिला, आंथ' बुजिला, निरे गरे निरे गरे निरे गरे निरे गरे सा दा पा। आंनि बेखौ हास्थायनाया जाफुंगोन ना जाफुङा, दाखा दाखा जोमैजोंसो गोरोबहैसिगोन नामा आंनि बेखौ हास्थायनाया जाफुंगोन ना जाफुङा, दाखा दाखा जोमैजोंसो गोरोबहैसिगोन नामा। हे गसाइ, हे गसाइ, आंनि बेखौ मोजां मोननाया। आंथ' मिथिला, आंथ' बुजिला। सोरगोनि अप्सरा बायदि बिनि महरा रावजोंबो रुजु जाया, बिनि आखल आखुआ मोज्लाय जानजि बिखा फान्दां नारें सुनि गन्थङाव आं फाग्लासिन जायो गसाइ, बिनि महराव आं फाग्लासिन जायो गसाइ, बिनि महराव। हे गसाइ, हे गसाइ, मादि मुहि दं बिनाव। बेखिनियानोमोन। आरो दंबावो, आरो अन्थ्रा दंबावो। आं हरखायै गासैबो भिडिअखौ गोलाव जागोन होननानै आं खनजोबला मेथाइखौ। उननि टाइमाव आं मोजां बोथोर साफाब्ला लाबोगोन आरोखि। थ' बेसिमानोमोन भिडिअआ। अन्थ्राखौ उनाव खनसिगोन आङो। सिथाइ आरो अन्थ्राखौ दोंनै खननायानो जाबाय। आरो बे खनथारोब्ला हाइ स्केलाव थांगोन आरोखि। आं हरखायै स्ल' स्केलावनो खनबाय आरोखि।